चिरांनि DICC-आ 2021 बड'लेण्ड इन्डास्ट्रियेल पलिसिनि सिङाव मुलाम्फागिरिफोरनो इमप्रुभ टुल्स एन्ड मेसिनारिज रानदों। बड'लेण्ड इन्डास्ट्रियेल पलिसिनि इमप्रुभ टुल्स एन्ड मेसिनारिज 2021 बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङाजासे गासै सा 57 मुलाम्फागिरिफोरनो बायदि रोखोमनि मेसिनफोरखौ रानना होनायजों लोगोसे गासै सा 14 मुलाम्फागिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइबो गथायनानै होयो। बे मेसिन राननाय हाबाफारियाव चिरां DICC-नि जेनेरेल मेनेजार बिक्रम कलिताया बुङो दि गुबुन गुबुन रोखोमनि मेसिनफोरखौ बेसेन लायाजासे गासै सा 57 मुलाम्फागिरिफोरनो बड'लेण्ड इन्डास्ट्रियेल पलिसि 2021 नि सिङाव राननानै होनायजों लोगोसे गासै सा 14 मुलाम्फागिरिफोरनोबो माखासे रांखान्थियारि अनसुंथाइ चेक गथायो होननानै बुङो। गुबुन फारसेथिं सासे मुलाम्फागिरिया अजद दैखांनाय बायदिब्ला गाव मोननांगौ बिथांखिया गासै 1 लाख रांनिमोन, नाथाय दिनै 50,000 रां गथायनानै होदों। बेजों लोगोसे खामानि मावनायनि थाखाय DICC बिफाना 15,000 रांनि घुसबो लादों होननानै अजद दिखांबावो। DICC-नि चेक मोनदों। बेसेबांनि? सिगाङाव गावसोर बुंहरनाय बायदिब्लाथ' अनेलनि खोथामोन, ओमफ्राय दा चेकआ 50,000 फैयो आरो। माखासे बुस्थुआ किस्ति माबासो हरगोन नामाथाय? नोंसोर सोंनाय जायाखै? सोंनाय जायाखै। माब्ला एप्लाइ खालामोन बेखौ? एप्लाइआ 5 मान्थसो जाबायदां। नामा? अफिसाव फैसा लानायाथ' लादों एसे। मानि थाखाय लादों? आंनियाव सेलेक्सननि थाखाय नांगौ होननानै लादों। बेसेबां लादों? सेलेक्सननि थाखाय 15,000 लानाय जादों। 15,000? 15,000। दा नोङो 50,000 मोनबाय, ओमफ्राय माखासेखौ माब्ला मोनगोन? माखासेखौ माब्ला मोनगोन आं सोंनाय जायासै, मिथिया। बियो लनसो ना? लनथ' नङा होनदों। अनुदान। सुख'नांगौनि गैया ना? सुख'नांगौ गैया। दा आदाया मायाव बाहायनो सानदों बेखौ? दा बे 50,000 आंनि स्किमा माबामोन, आगरबाथिमोन। दा आं बे मेचिनबो बायनो हाया बिजों। मा खालामनो? बेखौनोथ' दाखु बड'लेण्ड इन्डास्ट्रियेल पलिसि 2019 অন্তর্গত ইম্প্ৰুভ টুলছ এণ্ড মেচিনাৰিজ যিটো আঁচনি আছিল, সেইটো আঁচনি আৰু ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেঞ্চ স্কিম, এই দুটা আঁচনিৰ অধীনত আমি টুলছ এণ্ড মেচিনাৰিজ কিছুমান ডিষ্ট্ৰিবিউট কৰিছোঁ আৰু ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেঞ্চ হিচাপে আমি কিছুমান চেক ডিষ্ট্ৰিবিউট কৰিছোঁ। এইখিনি আমি ভাবোঁ যে টুলছ এণ্ড মেচিনাৰিজ আমি যিখিনি ডিষ্ট্ৰিবিউট কৰিছোঁ, আমাৰ বিভিন্ন শিতানত আছে। আমি টোটেল 57 আজি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিছোঁ হিতাধিকাৰী, 57 হিতাধিকাৰী। তাৰে আমাৰ ধৰক বিভিন্ন ধৰণৰ আছে ট্ৰেড, আমাৰ ৰাবাৰ চিটিং মেচিন আছে, ডেকৰেটিভ কেণ্ডেল মেকিং মেচিন আছে, ধূপকাঠি মেকিং মেচিন আছে, তাৰপিছত স্পাইচ গ্ৰাইণ্ডিং, মাষ্টাৰ্ড অইল এক্সপেলাৰ আৰু নুডলছ মেকিং, টমেটো চচ মেকিং, পেপাৰ কাপলেট মেকিং, ষ্টিল ফেব্ৰিকেশ্যন, ফেশ্বন ডিজাইনিং, ডিটিপি জেৰক্স আৰু কাৰ্পেণ্ট্ৰি। এই ট্ৰেডখিনিৰ অধীনত আমি মেচিনাৰিজবিলাক 57 হিতাধিকাৰীৰ মাজত ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিছোঁ। তো আমি ভাবোঁ এইখিনিয়ে চিৰাং জিলাৰ হিতাধিকাৰীসকলক যথেষ্টখিনি সকাহ দিব, কাৰণ তেওঁলোকে ইমান দিনে মানে ঘৰতে কিছুমান কাম কৰি আছিল, যিবিলাক কাম তাৰমানে মেচিনৰ সহায়ত, যে ইম্প্ৰুভ টুলছ এণ্ড মেচিনাৰীৰ সহায়ত তেওঁলোকৰ ইণ্ডাষ্ট্ৰিয়েল এক্টিভিটিটো বহুতখিনি আগুৱাই নিব পাৰিব। কাৰণ আগত লোন নহয়, এইখিনি গ্ৰাণ্ট হিচাপে দিয়া হৈছে তেওঁলোকে। এইটো কোনো লোন নহয়, BTC-ৰ
বডোলেণ্ড ইণ্ডাষ্ট্ৰিয়েল পলিচিৰ আণ্ডাৰত এইটো গ্ৰাণ্ট হিচাপে দিয়া হৈছে मोननाया नैबे माबा स्टिल फेब्रिकेशननि बुस्थु सावथेग्रा आरोखि सावथेग्रा बिदिनो माबा माबि वेल्डिंनि खामानि मावग्रा बुस्थु बेखौ मोननानै गोजोननाय मोन्दों खामानियाव होगोन आरो बियो आंथ' मावा माने फंबाय दङ मावग्रा बिनि थाखाय आं माबा खालामदों आरोखि दा जानानै फैबाय गोसोआव मोजां मोन्दों आरो